खुलुमबाय, नोंथांमोन बयखौबो दिनैनि खौरां बिजोङाव बरायना लाग्रोनाय जाबाय। थांनाय 5 बोसोराव प्रमद बर'आ बिटिसि गोरोबथाखौ खनसेबो फालियाखै। नाथाय हाग्रामा महिलारिया बिटिआर गोजोन गोरोबथाखौ फालिदों, जायनि थाखाय जों हाग्रामा महिलारिखौ साबायखर बावनो नांगोन। बे खोथाखौ बुंथिदों एमएलए दुर्गादास बर'आ। बिनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावो दि थांनाय 5 बोसोराव गावसोर गोजोन गोरोबथायाव लानानै फैनाय माखासे दफाफोरखौ गावसोर मावफुङालासेनो हाग्रामा महिलारिखौ 2 दानावनो मावजानो लुगैदों। नाथाय प्रमद बर'आ रां रुफा थासेयावबो खामानिखौ मावाखैमोन। जेराव फ्राय 800 कौटि राङा दंखायोमोन, बिथाङा खामानिखौ मावाखैमोन। बे बारनिफ्राय गोदान आधार कार्ड। नोंथांनाव थानाय आधार कार्डआ खामानि होनाय नंलिया। मानोना नोंथांनाव थानाय आधार कार्डनिफ्राय डाटाफोरखौ खावनो हायो। बे बाराव गोदान आधार कार्डआव नोंथांनि नाम, डेट अफ बार्थ आरो एड्रेसआ थानाय नङा। बे बारनि गोदान आधार कार्डआव नोंथांनि फटक आरो QR क'डल' थासिगोन। इलेक्शनखौ लानानै मोनसे गिदिर आपडेट फैदों। आसामाव एमएलए इलेक्शनखौ 3 एप्रिल आरो 7 एप्रिलनि गेजेराव जानो हागौ होनना जों मिथिनो मोनदों। नाथाय बेयो फाइनाल नङा।